चौधरी घाट संकोच खेराइ बाथौसालि बे थावनिया मोनसे जारिमिनारि थावनि आरो बे थावनियावनो गोबाव समनिफ्राय लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादा बाव बोसोरे बे जारिमिनारि बेवहाय फोरबो खुंबाय थायो। दा बेखौ नोजोर बोनानै आथिखालनि बिटिआर सरकारनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेवहाय मोजां बे थावनिखौ जेरैबायदि जारिमिनारि होननानै जों बुंबाय थायो बेखौ जारिमिनारि भाबै लाखिनो थाखायनो गोबां बेवहाय हाबाफारि लानाय जादों आरो गिबि खेबनि थाखाय जे एरियायाव बेवहाय फुजाफोरनि मण्डप दङ बेफोरखौ रैखाथि होनांगौनि सार्थआव गिबि खेबनि थाखाय बेवहाय बाउन्डारि वाल फेन्सिं होनाय जागोन आरो बे हाबाफारिखौनो दिनै मावफुंनो थाखाय बे दिनखौ सायख'नानै लादों आरो दिनै बेखौ बेखेवनाय जादों आरो गिबि खेबनि थाखाय मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा बेवहाय 73 लाख बेवहाय हरजेननाय जाबाय आरो बेजों बे बाउन्डारि वाल फेन्सिं खामानिखौ मावजेननाय जासिगोन आरो बिनि उनावनो हयथ' गेस्ट हाउस बायदिसिना बेवहाय गोबां माने लुफुंनांगौ माखासे न'फोर दङ बेखौबो खालामनाय जागोन। दा गतिके आं सानो बेखौ जेरैबायदि जारिमिनारि होननानै जों मिथिदों आरो मिथिनायल' नङा बेखौ लानानैनो बे थावनिया दिनै मुलुगनि होननानै बुंनांगोन मुलुगाव मोनसे मुंदांखा जानानै दं मानोना बिटिआर आरो बेयावहाय जोङो आसाम आरो बेवहाय जोंनि भारतल' नङा नेपाल आरो बांलादेशनिफ्राय बेवहाय बोसोरे बोसोरे बे फोरबो खुंनायाव बयबो बाहागो लाफैयो। बेनिखायनो दोननायजों लोगोसे बै आलासिफ्रा जे फैयो बिथांमोना फैनानै बाव सानथाम सानब्रैनि जे हाबाफारि जायो जाहाथे बिथांमोनखौ जोङो मोनसे सेक्युर्ड अबस्थायाव दोननो हायो बेनि थाखायबो जोंनो गेस्ट हाउसनिबो प्रयजन जादों। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जे दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे थांखि बे थांखिया जाफुंसारथों बाव लुफुंजाथों आरो आं दहायनो फार्स्टआवनो होनदों बे जारिमिनारि मोनसे थावनि जानायखाय बे खालि दुलाराय बाथौ गौथुमनि थाखायल' बे मुं नङा बे बर' हारिनिनो मोनसे बेजों सरजाबनानै थानाय जारिमिन दङ। दा बेनिखायनो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा बेनिखायनो जोबथारनायाव आरोबाव आङो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांखौ थेंक्स होदों बेबायदि हाबाफारियाव बिथाङा मोजां मदद होनानै लुफुंनांगौनि थाखाय बेबायदि इनिसियेटिभखौ लाजेननायनि थाखाय आरो लोगोसेयैनो जोंनि बे हाबाफारियाव दिनै जाय बिथांमोना नुजाफैबाय गुबै गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादनि मानगोनां आफादगिरिबो दं जोंनि इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनबो दं जों बयबो मदद होदों आरो जाफुंसारनायखौ जों हास्थायदों।